खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोंनि गामिया आरोना गासै रायजो नाङैनो ओंखारनानै रायजोनि जि सम्पति गयबारि आरोना गयबारि बागान बेखौ दिनै हाग्रा दानस्रांदों आरोना दा बेसेसो बुरजा गयबारि बागान दङ बेखौ नोंथांमोना फारि नायलांदो बिराद बुरजा दं लोगोफोर गयबारि बागाना बिथिं बेकग्राउन्डआव नुदोंना नोंथांमोना बिथिंबो दङ आरो ओरैजाय एकदमबारे लामा जोबथाखा आरोना बिराद बुरजा दङ मेक्सिमाम बियो माने नैबे साइडथिंबो दं आरोना दा इथिं देखायगोन इथिं साइडथिं दङ बेनिफ्राय दा मेक्सिमामसो बियो बेसेबांसो जाथावगौ 12 बिगानि बारासो जागोनदां आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आबाद मावग्रा मावथि सेंग्रा आंबो जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै आइजो सिख्ला आबाद मावग्रा आइजो सिख्ला बिफां लाइफां सारि सारि सोमखोर मिथिंगा गाबगादों बिफां लाइफां सारि सारि जोंनि गोसोआ रंजाखांदों जों जाबाय दानि जुगनि बेंनो रोङै मावथि हान्जा बेंनो रोङै मावथि हान्जा गयानो गय बारि आरो बोसोरनैसोबानो फिथाइ थाइसिगोन लोगोफोर बिराद बैसो जाबाय आरोना बे गया माने जौनो हायाखै नै बिथिं एकदमबारे हाग्राखौ दानस्रांबोजोब्बाय आरोना रिउ रिउनो नै जोंना फंबाया होखावगासिनो ओमफ्राय खिथुआव लानजाय दंलायो मा बुस्थु बेरेसो माथो बेरे लागा बेरे बासा मोनबावबायसो नै मालाय नायलाय रिउ रिउ दंबायसो नै इथिंजाय लोगोफोर गय बारिया बेखौ दानबावनांगौ आरोना नै लोगोफोर मा डिजाइननि सिखा बियो टेस्टिं करिसा बहा मोनो बेखौ बायनानै जेनेबा आया गोदान गोदान मोजां माथो सामारदा मेंनानै दसे जिरायबाय नै लोगोफोर मेंनानै दार्जिलिंबो खोमा ना नै लोगोफोर मालाय खान्थाल जाबाय रायजोनि खामानि मावनायाव दसे आं दहाय लाना फैदोंमोन आरोना ओरैनो दा दसे जिरायनायाव जानो होननानै बिराद गोलोमलायबायसो जाहर नै लोगोफोर सोर सोर दङ हानहरलाय ग्लास सिङाव हानहरना मोना हानहरदो बिस्कुट जाबांबा सोरबा दङनो बिदि दाननांगौनो लोगोफोर माने बेबायदि दाननांगौनो आरोना हाग्राखौ